जांख्रिखा ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर लैहोर ज' ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोनसे लामा गावखौ दिनैहाय सोरनिबा सासे बर' फिसानि फिसाजोआ रेप केस जायोबा जों हाजार हाजार जाखांनाय जाथायफोराव जाखांनाय जाथायखौ रावबो फाहामनो हायाखै बरंसो सासे आइजोआ रेप केस जादोंबा सासे आइजोआ जिनाहारि खालामजादोंबा बिनि बिगोमायाव नाथाय मानो एकटा फुजाबा जों थाबायनांगौ मानो गारिया मानि थाखाय बिथाङा ड्राग्स जाखो बे जाथाया जोंनि गेजेराव दुखु मोननाय दङ जोङो बुंनो हाया जाथाया जायोबा जों जायखौ लाखुमानो गोनां जायो बेफोर सांग्रां जानांगोन फरायसालियाव थांनांगोन फरायसालियाव थांनानै बहाबा हाबोबा जानाय नङा जोङो जाय थांखिजों थांदों फरायसालियाव थांनानै फैनांगोन आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा बर' बिमाखौ रैखा खालाम बर' बिमाखौ रैखाथि हो बर' बिमाखौ रैखाथि हो बर' फिसा देरहासार गाम्बारि फाइखि हान्जा थांनानै थाथों गाम्बारि फाइखि हान्जा थांनानै थाथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों आङो फ्लेग अफ खालामनानै दिनैनि रेलिखौ खारनायखौ बन्द खालाम गावनि फिसाखौ गारना खारनायखौ बन्द खालाम जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि It's so long left It's so long left It's so long left It's so long left गाम्बारि फाइखि हान्जा थांना थाथों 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 उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम गावारि फालांगि खालामनायनिफ्राय गोजानाव था गावारि फालांगि खालामनायनिफ्राय गोजानाव था गावारि फालांगि खालामनायनिफ्राय गोजानाव था दिनै गान्धी जयन्ति थामहिनबा उइसा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सालाकारि दख'रा एबसु आरो गाम्बारि फाइखि हान्जा जथाय नोंथांमोना गोलाव हान्जा सुरदों बिनि गुबै ओंथिखौ फोरमायनो सालाकाति दख'रा दुलाराय बर' फरायसा गाम्बारि फाइखि बिथांमोननि बानजायनायाव दिनै 152 महात्मा गान्धीनि जोनोम सान अर्थात उइसा सान फालिनाय
बे हाबाफारि फेग्रा बेसाद बाहायनायनिफ्राय गोजानाव था गाम्बारि पाइकि हान्जानि फेग्रा बेसाद बाहायनायनिफ्राय गोजानाव था हान्जायनायावहाय जितु गोलाव हान्जा समाज बेरेखा हाबा मावनायखौ बन्द' खालाम जोबोद मोजां समाज मोनसे बेरेखा हाबा मावनायखौ हाबाफारि बन्द' खालाम जायनि गेजेरजों जोंनि जितु समाज बर' बेरेखा हाबा माहारियाव मावनायखौ बन्द' आइजोफोर खालाम जायरावनाखि सांग्रांथि गैया बेहारि फालांगि खालामनायनिफ्राय गोजानाव था आरो दिनै बे हाबाफारिनि ओंथिया बे बेहारि नङा फालांगि जे खालामनायनिफ्राय गोजानाव माहारिनि था बिफा महात्मा गान्धीखौ जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालाम मान होदों सनमान उन्दै खालामदों बैसोआव हाबा जानायखौ बिथांनि बन्द' खालाम सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखायबो जोङो दा बाथ्राया बेनो 7 इयार्स माने इन्डिपेन्डेन्टनि उनावबो जेरावनाखि बै समाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीया सारा भारतखौनो ब्रिटिशनि आथिंनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङा अहिंसा जुजिदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो जोङो भारतआ ब्रिटिशनि आथिंनिफ्राय उदांस्रि जादोंमोन दा आफ्टार इन्डिपेन्डेन्टनि उनाव जोङो 77 इयार्स जोंनि भारतबर्षआव थानाय जितु बर'नि माहारिनि आइजोफ्रा दिनैबो जों सेफटि मोनाखै जोंनि माखासे दुस्तामिफोर माखासे जोंनि गाज्रि आखुथायनि मानसि थानायखाय जों दिनै गाव गावनि आइजो माहारि बा फिसाफोरखौनो दिनै जों सेफटि आरो सिकिउरिटि होनो हायाखै दा उद्देश्यआ बेनो जे गाम्बारि पाइकि हान्जाया जोनोम जादों एकमात्र जोंनि आइजोफोरनि रैखना बैखनानि थाखाय बेखायनो दिनै हान्जा सुरनायनि गेजेरजों मोननै मेसेजआ बेनो जे जायफ्रा गाज्रि आखुथाय खालामग्रा मानसि बिथांमोनखौ जोङो हुमखि होनाय लोगोसेयैनो जोङो महात्मा गान्धीनि जेरै नीति आरो आदर्शजों अहिंसानि मोन्थोरजों जेबायदि भारतखौ उदांस्रि खालामदों गाम्बारि पाइकि हान्जानि आदर्श आरो नीतियाबो बेनो जे अहिंसानि मोन्थोरजों जों जोंनि आइजोफोरखौहाय माबोरै जोङो सांग्रांथि लाबोनानै इयुन समाव जेबो रोखोम माने गिख्रंथाव गैयि गावखौनो मोनसे सेफटि एन्ड सिकिउरिटिजों जों जिउ खांनो हायो बेनि मोनसे सांग्रांथि होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों माखासे जोङो थट्सफोर माखासे जितु जोङो साउटिंफोर थि खालामनाय जादों जे बुहुमनि बर'फोर खौसे जा लोगोसे आइजो माहारिखौ सांग्रांथि हो आरो जों न'खर गारना खारनायनिफ्राय गोजानाव था गाव गावनि गथ' गथायखौ गारनायनिफ्राय गोजानाव था गारना खारनायनिफ्राय आरो लांखार जानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ आरो बिनिफ्राय फानहै जानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ दा बेबायदिनो जों गोबांथार माखासे जोंनि आइजोफोरनि थाखाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जोङो बेबायदि थिग खालामनाय जादों जों आसा फारिदों गोबां जायगायाव गोबां समाव बेबायदि रेप केस मार्डार केस जालांबाय निसा दौनानै सोरखौबा बुथारखुमाना गालांनाय जोंनि आइजोफोरखौ जेरावबो बेरायथिंनो हायि माखासे थासारि खालामबाय जेरावनाखि जोङो गावखौनो गाव मोनसे सेफटि गैयै फिल खालामनाय जायो दिनै सालाकाटिनि सिङाव थानाय जोंनि गाम्बारि पाइकि हान्जाया बेखौ नुनानै जिरायना थायाखै बरंस जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'फ्रा जेन' मोनसे सांग्रांथियाव फैयो गावखौ माबोरै सांग्रांथि लाखिनांगौ गावनि सेफटि एन्ड सिकिउरिटिखौ बोरै खालामना लानांगौ बेफोर गासैखौबो लानानै जोङो सांग्रांथि खालामनाय जादों आरो जाय मोनफा मोननै जोंनियाव माखासे न'खरफोर दं जायफ्रा गाव गथ' गथाय थाखानानै गावनि न'खरखौ सिमफायनानै गारना खारो बेफोरखौ जों सांग्रांथि खालामदों जे गाव गावनि गथ' गथायखौ जेन' गारना खारा भबिष्यत जोंनि गेजेराव मोनसे सुस्थ' समाज दानांगौ जोंनाव जोंनि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनांगौ आरो जौ जुवानिफ्राय जों मुक्ति मोननांगौनि थाखाय बे रेलिखौ खालामनाय जादों थांखिया मोजां आरो जों आसा फारिदों बे दिनै 2 नं मुराबारिनिफ्राय जागायनानै जितु नैबे सालाकाटि गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव फोजोबफैनाय जितु रेलि बे रेलिनि गेजेरजों बेनो मोनसे जोंनाव गिदिरथार एग्जाम्पल सेटआप जाथों जे बेबायदि गाज्रि खामानिखौ जोंनि आइजो माहारिया बर' समाजा गाम्बारि पाइकि हान्जाया नेवसियो गाम्बारि पाइकि हान्जाया मुगैयो गाम्बारि पाइकि हान्जाया सोंखारियो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ बेनिफ्राय जोङो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा बे मेसेजआ जेन' जेरावबो थांथों आरो बेनो जोंनाव मोनसे एग्जाम्पल सेटआप जाथों जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'साफ्रा जेन' बायदिसिना सिदलि बिदलि खालामजाया बहाबा दोनखार जाया बहाबा फानहैजाया बहाबा लांखार जाया बहाबा जों देहायारि फालांगि खालामनायाव बाहायहैजाया बेबायदिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों उन समाव जों आसा फारिदों बेनि गेजेरजों माबा नङा माबा जोंनि गथ'फ्राहाय सोलायनाय फैगोन जोंनि इयुन जोलै गथ'फ्रा मोजां मोनसे सुस्थ' समाज दाफुंनायाव मदद खालामगोन आरो जोंनि आइजोफ्रा गासैबो बिथिङाव जोङो सांग्रां जागोन हाबा हारिमुआव बारायगोन रांखावरि खामायनो बयबो गोसो खालामगोन आं बेखिनिखौ दिनैनि जितु हाबाफारिनि गेजेरजों मिजिंथियो गोजोन्थों दिनै गाम्बारि पाइकि हान्जाया सालाकाटि दख'रा एबसुजों जथायैनो दिनै 2 नं मुराबारि गामियावहाय नोंथांमोना मुलुगनां अहिंसा सानजों लोब्बा लाखिनानै हान्जा सुरनाय हाबाफारि लादों बेवहाय
हानजा सुरनायजों मा मा हाबाफारि आरो बेवहाय लाबावनाय जादों? जों दिनै गान्धी जयन्तीजों लोब्बा लाफानानै जोङो जोंनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय गाज्रि आखुनिफ्राय मोजां राहा लामा लानानै जाहाथे जोंनि आइजो माहारिफ्रा थांनानै थायो आरो गाव गावनि फिसाखौ मोजाङै थांनानै गियान लानानै गोग्गो समाजाव बाहागो लानो थाखाय जोङो सांग्रांथि होदों। जों लांखार जानायनिफ्राय सांग्रांथि होगोन आरो गोग्गो समाज दानायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों। दिनै जिहेतु गुबुन गुबुन गामिनिफ्राय आइजोफोरा लोब लोब ओंखारबोदों, इयुनाव माबायदि हाबा मावलांगोन होननानै नोंथाङा आसा खालामनो हायो दिनैनि दिनाव? दिनै जोंनि बे सालाकाथि दख'रानि मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो फैनानै जोंनि आइजो लोगोफ्रा बाहागो लाफैदों। इयुनाव आरो आं बिनिफ्राय साबसिन बाहागो लागोन होननानै आं आसा खालामदों आरो जोंनि गाम्बारि फाइखि हानजा आफादनि बे साननाय आरो थांखिखौ जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामदों। इयुनाव माबायदि गोख्रों खामानि मावनो सानदों? आरो जों दिनैनिफ्राय आरो बिनिफ्राय बांसिन जों गोख्रोङै खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों।